हाय लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा मोनाबाय, मोनानि ओंख्रि गैया। दिनै शुक्रबार बाजार दङमोन, बाजारबो खालामनो मोनासै। ओमफ्राय दाखालि बाजार खालामना लाबोनायाबो ओंख्रिफोरा जोबजोब्बाय। बेनिखायनो न'आवनो थालिर मैखुन बारनै दङ, बेखौनो हाननो नागिरदों। आं हाननो नागिरदोंमोन, ओमफ्राय आबौआ मोनफैबाय। दा आबौआ हाननो नागिरदों, हानगासिनो। ओमफ्राय दावदै होनानै संगोन थालिर मैखुनखौ, जि गोथाव जायो। लास्टाव माने दावदैखौ सेखायना होगोन। गोलैबाय नैया बरिया आथा गोलैबाय नङा इदो हानहर इदो खासिदो सेन्देल पिनले की हब आथा परि আছে ওপৰৰ পৰা हो गया आथा परि আছে ওপৰৰ পৰা কলডিল এয়া কণীৰ লগত বনাম লাষ্টত কণী ভাঙি দিলে ইমান ভাল লাগে খাই আঠা লাগি গলতে संख्रि होनी एसे आथिया थालिरखौ बानायनोसै दा टुपि ला टुपि मानलायाखै थान्दा मुजाफोरखौ गानना ला नै देहानिसे खासिजों हागोन खासिजों हाबा माने नैया खिलिफोरा इयाव थालाङो नांथायो आरोना खासिनि हाथायाव नै बोखारनो गोनां जाया नैयाव खिलि फिसा फिसा थायोना बेफोरो माने खासिनि बे हाथायाव सिथाबना थायो बेनिखायनो खासिजों हादों आङो सेखाजोंबो हानो हायो सेखाजों हाबा माने आखाइजों बोखारबाय थानो गोनां जायो दाउ गोदानि नैया दाउ बेमार फैलायबाय थान्दा बोथोर मोनफैबाय ना गामियाव जि दाउ बेमार जाबाय थादों जोंहानियाबो नैबे एसे सेन्थावबाय थादोंमोन बेनिखायनो बुथारबाय नैबायदि खालामबानो बेदरा बुरजा जायोनो
nih godaखांबाय पियासखौ होबाय पियासखौ होना लानो पियासखौ बांद्राय एवा दा बेदरावनो एसे आरो खामगोन बेदरा संख्रिखौ होना दोननि बांद्राय होआ भाजा गोरानसो बानायगोन ना दावा जि मोजां फ्राय जाबाय जि मोजां फ्राय जाबाय निया थाव ओंखारबाय दाउनिफ्राय निया दा हाइजें रुसुनफोरखौ होनोसै बेयाव आङो हाइजें रोसोनजों लोगोसे पासफुरनबो एसे देना होदोंमोन ओमफ्राय नोरसिं बिलाइबो गांनैसो होदोंमोन बेखौ देखायनाय जायासै नोरसिं बिलाइ होबाथाय माने जि मोदोमो दुन्दिया बिलाइखौनो नाङा माने दुन्दिया बिलाइ होआबाबो जायो नोरसिं बिलाइ होबाथाय पासफुरन मस्लानि मोदोमनाय हाइजें रोसोननि मोदोमनाय नोरसिं बिलाइनि मोदोमनाय दै होनोसै एसे दै होनांगोन ना दैखौ बांद्राय होआ गोरानजोबगोन ना गोरान बनायजोबगोन बेखौ दाउखौ एवनायाव आङो अरखौ खम होदोंमोन दासो अरखौ बुरजा होनोसै दा खोबना दोननोसै अरखौ बुरजा होनोसै नाखौ फ्राय खालामनो बाबुनाव फ्राय खालामना होगोन नाखौ बाबुआ बेदरखौ जाया होआबाबो बेदरखौ दाउआ एसे बेराम जानायसोना बेनिखायनो होआबाबो बेदरखौ नाखौनो फ्राय खालामना होनोसै बाबुनि ना फ्राया मोनबाय ने फ्राय जाबाय नाया दा बेयावनो थालिर मैखुनखौ संगोन नैया थालिर मैखुन आलु होनोसै दा आरो बेयावबो नायनि दाउखौ माबोरै जादों गैया गोदौबाय थादों गलमरिस देना दोनदोंमोन एसे होना दोननोसै नै भाजाया जि मोजां जादों गोरान जाजोब्बाय मोनबाय भाजाया दाउनिफ्राय एक्सट्रा थाव ओंखारबाय ने दैया रानजोबनानै थाव ओंखारजोब्बाय आरो गोथाव मोदोमदों निया दाउ भाजा गोराना जि गोथाव मोदोमदों निया हाइजें रुसुन पासफुरन जाब्रां गलमरिस आरो नोरसिं बिलाइनि सेन गासैबो मस्लायानो मिक्स जानानै जि गोथाव मोदोमनाय सेन ओंखारदों ओंख्रियाबो दैया रानबाय ने दाउदैखौ होनोसै दा न'निनो लकेल दाउदैनि होनोसै दैनि होगोन आथा जायो आरोना दाउदै होनाय लोगो लोगो
जि मोजां जाबाय नैया दावदै होनाय दावदैफोरा नैया टुक्रा टुक्रि जाना दङ दाउ भाजाखौ नै एसे जानि आङो आइमोनाबो जादों आब'जों आइजों जादों आं बेसे जानो जि गोथाव जादों गोथाव जादों ना